खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव दिनै फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। नोंथांमोन दिनै आङो दाख्लै जोंहा 31 अक्ट'बर 2021 आव जोंना आसाम टेट जानानै थांबाय आरो बेनि रिजाल्टआ दाख्लै 15 डिसेम्बर 2021 आव ओंखारबाय। बेयाव माखासे केन्डिडेटफ्रा मोजाङैनो पास जाबाय आरो माखासे केन्डिडेटफ्रा फेल जानांबाय। दा बेखिनियाव आङो बे भिडिअ'आव जोंनि बड' साबजेक्टनि अफिसियेल एन्सार के बेखौ आं होनो नागिरदों। नोंथांमोना बेखौ नायनानै लादो आरो नोंथाङा मा मा सोंथिनि फिननायखौ गोरोन्थि खालामबोना खम नम्बर मोनखो बेखौ खनसे नायनानै लादो। ओमफ्राय नोंथाङा बे बड' साबजेक्टआव बेसेबां मोनदों बेसेबां मोननानै पास जानो हाखो बेखौ कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। अब्ला फैदो जोङो अफिसियेल एन्सार के खौ जोङो फारि फारि मोनसेनि उनाव मोनसे नायलांसै। जोंना फैदो बड' जोंना 121 कुइसन 121 कुइसनाव दंमोन जोंना गुवार आरो गोबा महरनि मुवानि अनजिमाखौ फोरमायनो गाहायनि बबे थि दिन्थिग्रा दाजाबदाखौ बाहायनाय जायो। अपसन ए आव दंमोन गां, अपसन बि आव दं गं, अपसन सि आव दं दों आरो डि आव दं दां। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जोंना जागोन अपसन नाम्बार ए गां, बेयो बेनि कारेक्ट एन्सार। दा बायदि जों 122 नाम्बार कुइसनाव दङ जासे जानानै खाय बावालि नि ओंथिया मा? बा जासे जानानै खाय बावालि बेनि ओंथिया जोंना बे मोनब्रैनिफ्राय बबे जागोन बेखौ बासिनांगौमोन। अब्ला बिनि कारेक्ट एन्साराबो जोंना जागौमोन अपसन नाम्बार ए जाहोग्रा मानसिखौ मुं सुनाय बियो। दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै। नेक्स्ट 123 नाम्बार कुइसनाव दङ मावग्राया मोनजायैखौ फोरमायनो बबे बाथ्रा फावखौ बाहायनाय जायो? होमबा मावग्राया मोनजायैखौ फोरमायनो बबे बाथ्रा फावखौ बाहायनाय जायो? अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जागौमोन अपसन नाम्बार डि सोरबा बोयो दोल सोरबा जायो सिंगि मागुर। अब्ला बियो बिनि कारेक्ट एन्सारमोन। दाना नेक्स्ट 124 नाम्बार कुइसनाव फैदो गम हनाय न'नि बाथ्रा। गम हनाय न'नि बाथ्रा रायथाइनि लिरगिरिया जादों ए आव दं रुपनाथ ब्रह्म, बि आव दं सिमोद्रि रांदिनी फाग्लि, सि आव दं प्रमद चन्द्र ब्रह्म, डि आव दं परशुराम ब्रह्म। अब्ला बे 124 नाम्बार कुइसननि कारेक्ट एन्सारा जोंना जागौमोन अपसन नाम्बार बि श्रीमती रांदिनी फाग्लि बेनि कारेक्ट एन्सारमोन। दा नेक्स्ट 125 नाम्बार कुइसन 125 नाम्बार कुइसनाव दंमोन जोंना मावफाग्रा मावरिजानि बेखेवफा दाजाबदाया बबे? मावफाग्रा मावरिजानि बेखेवफा दाजाबदाया बबे? ए आव दङ खौ, बि आव दं जों, सि आव दं जों, बि आव नों आरो डि आव आ। अब्ला बे 125 नाम्बारनि कारेक्ट एन्सारा जागौमोन जोंना अपसन नाम्बार सि जों। जोंआ बेनि कारेक्ट एन्सारमोन। दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै। नेक्स्टआव दं 126 नाम्बार कुइसनाव दङ दारेन्द्रनाथ बसुमतारीनि नायजाबनि मोनसे आखुथाया जादों ए आव दङ बर' हारिमुखौ मोजां मोननाय, बि आव दं गावनि रायजोखौ मुगैनाय, सि आव दं बर' हारिखौ सोंखारिनाय आरो डि आव दङ गोजौनि गासैबो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जोंना जागौमोन अपसन नाम्बार ए बर' हारिमुखौ मोजां मोननाया बेनि कारेक्ट एन्सार। दा नेक्स्ट कुइसन फैदो 127 नाम्बार कुइसन 1952 मायथाइयाव सुबुं रायजो सान फालिनायाव दिल्लीयाव मोसाहैनाय खेराइ हान्जाखौ सोर दैदेनदोंमोन? होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जोंना जादों अपसन नाम्बार बि सतीश चन्द्र बसुमतारीया बिथाङा दैदेनहैदोंमोन। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा अपसन बि आव। दा नेक्स्ट कुइसन फैदो नेक्स्ट कुइसन 128 नाम्बाराव दङ कुइसना गावनि साननायखौ गोरलैयै आरो गेबेङै फोरमायनो हानाय खालामनाया ए आव दङ बिमा रावजों सोलोंथाइ होनायनि गाहाय थांखि, बि आव दं रावखान्थि फोरोंनायनि गाहाय थांखि, सि आव खोनासंनाय आरो बुंनाय आदबखौ जौगाहोनायनि थांखि, डि आव दं गोजौनि गासैबो। अब्ला बे 128 नि
कारेक्ट एन्सारा जागोन जोंना गावनि साननायखौ गोरलै आरो गेबेङै फोरमायनो हानाय खालामनाया अपसन नाम्बार ए बिमा रावजों सोलोंथाइ होनायनि गाहाय थांखि बेयो बिनि कारेक्ट एन्सार दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो 129 आव जोंना कुइसना दङ गुस्थि फेननि ओंथिया मा गुस्थि फेननि ओंथिया जाहैबाय जोंना बिनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार ए मुगै एबा मुगैनाय बिनि कारेक्ट एन्सारमोन दाना नेक्स्ट कुइसन फैदो नेक्स्ट 130 नाम्बाराव दं कुइसना 130 आव दङ जोंना जुनाद आखुनि मानसिखौ फोरमायनो मा बाथ्रा फान्दायखौ बाहायनाय जायो बा जुनाद आखुनि मानसिखौ फोरमायनो थाखाय जोङो अपसन नाम्बार आर मा बी अपसन नाम्बार बी खर'आव गं गोनां बाथ्रा फान्दायखौ बाहायनाय जायो अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जोंना मा अपसन नाम्बार बी दा नेक्स्ट कुइसन फैदो 131 कुइसनाव दंमोन जोंना मदाराम ब्रह्मआ पद्मश्री बान्थाखौ बेसेबां मायथाइयाव मोनदोंमोन होमबा मदाराम ब्रह्मआ पद्मश्री बान्थाखौ मोनदोंमोन 1988 मायथाइयाव अपसन ए आ बिनि कारेक्ट एन्सार बिथाङा 1988 मायथाइयाव पद्मश्री बान्थाखौ मोननो हादोंमोन बे दा नेक्स्ट 132 नाम्बार कुइसन 132 आव दङ कुइसना सनानि माइबां थुनफावथायनि लिरगिरिया सोर बा सनानि माइबां थुनफावथायनि लिरगिरिया सोर जोंना बिनि कारेक्ट एन्सारा जागौमोन अपसन नाम्बार डी दारेन्द्रनाथ बसुमतारिया बे सनानि माइबां थुनफावथायनि लिरगिरि अब्ला कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार डी दाना फैदो नेक्स्ट कुइसन नेक्स्ट कुइसन 133 आव दङ कुइसना बादारि खन्थाइनि खन्थाइगिरिनि मुङा मा बादारि खन्थाइनि खन्थाइगिरिनि मुङा जोंना बे मोनब्रै अपसननिफ्राय बिनि गाहाय कारेक्ट एन्सारा जाहैबाय ईशान चन्द्र मोसाहारिया बादारि खन्थाइनि लिरगिरि अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार बी दाना फैदो जोंहा नेक्स्ट कुइसन 134 आव दङ कुइसना बिमा रावजों सोलोंथाइ होनाय जायोब्ला मा जायो अपसन ए आव दं गथ'नि जौगाखां साननाय सोलोआ खमिलाङो बियाव दं सोलोंथायाव दावगानो हाया सियाव दं गथ'नि सोरजिसुवारि गोहोआ बाङो डियाव दं ए आरो बी अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जोंना जागौमोन अपसन नाम्बार सी गथ'नि सोरजिलुवारि गोहोआ बाङो अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जोंना मा अपसन नाम्बार सी दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ 135 नाम्बाराव राव फोरोंनाय आदबनि गेबें फारिथिया जादों बा राव फोरोंनाय आदबनि गेबें फारिथिया जादों जोंना बे मोनब्रै अपसननिफ्राय जोंना बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सी आ बिनि कारेक्ट एन्सार गिबियाव मा फैयो जोंना खोनासंनाय बिनि उनावहाय मा फैयो बुंनाय बिनि उनाव फरायनाय बिनि उनाव लिरनाय अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सी खोनासंनाय बुंनाय फरायनाय लिरनाय दाना नेक्स्ट कुइसन 136 आव जोंना कुइसना दंमोन सतीश चन्द्र बसुमतारिया बबेयाव जोनोम मोनदोंमोन सतीश चन्द्र बसुमतारिया जोंना जोनोम मोनदोंमोन बे मोनब्रै अपसननिफ्राय जोंना बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार ए फालु कुमारी गामियाव बिथाङा जोनोम मोनदोंमोन अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार ए दाना नेक्स्ट कुइसन फैदो दाना नेक्स्ट कुइसन 137 आव दङ कुइसना राजा नीलाम्बरआ लांदां जायगा नायजाब राजा नीलाम्बरआ जोंना मामोन अब्ला बिनि अपसना दङ धोरोमारि सियाव दं हारिमायारि बियाव दं समाजारि डियाव दं जारिमिनारि अब्ला बे 137 नि बिनि कारेक्ट एन्सारा जागौमोन जोंना राजा नीलाम्बरआ मा जारिमिनारि नायजाब बिनि कारेक्ट एन्सारा जोंना अपसन नाम्बार डी आ बिनि कारेक्ट एन्सारमोन दाना नेक्स्ट कुइसन फैदो 138 नाम्बार कुइसन 138 आव बुंदों गाहायनि बबे जो आथोन दाजाबदा नङा गाहायनि बबे मा जो आथोन दाजाबदा नङा ए आव दङ इ बी आव दङ उ सी आव दङ ए डी आव दङ आ अब्ला बिनि जोंना कारेक्ट एन्सारा जागौमोन अपसन नाम्बार डी आया मा जो आथोन दाजाबदा नङा बा कारेक्ट एन्सारा मा अपसन नाम्बार डी दाना नेक्स्ट कुइसन 139 आव जोंना कुइसना दंमोन
बिबार लाइसिखौ मा रावै लिरनाय जादोंमोन? होमबा बिबार लाइसिखौ जोंना मा रावाव लिरदोंमोन? बर', बांला, असमिया ना गोजौनि गासैबो? अब्ला जोंना बे 139 कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार डि, गोजौनि गासैबो। बर'आवबो, बांलायावबो, असमियावबो। होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय मा? गोजौनि गासैबो। दा नेक्स्ट कुइसन फैदो। 140 नाम्बार कुइसन। 140 आव दङ कुइसना, डिमापुर रायजो बायनायआ मा बाहागोनि बिजाब? बा डिमापुर रायजो बायनाया मा बाहागोनि बिजाब? एआव दङ सल'मा, बिआव दङ सुंद' सल', सिआव दं थुनफावथिना, डिआव दं सल'बाथा। अब्ला बिनि जोंना कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सि, थुनफावथिनाया बिनि कारेक्ट एन्सार। दाना फैदो नेक्स्ट कुइसन 141 आव। 141 आव दं कुइसना, बिबार लाइसियाव नुजानाय बिनाय खन्थाइनि खन्थाइगिरिया सोर? होमबा बिबार लाइसियाव नुजानाय बिनाय खन्थाइनि खन्थाइगिरिया जोंना बे गाहायनि मोनब्रै अपसननिफ्राय जागोन जोंना अपसन नाम्बार डि, जलधर ब्रह्म बिनि कारेक्ट एन्सार। नेक्स्ट कुइसन 142। 142 नाम्बार कुइसनाव दङ, बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबा बेसेबां मायथाइयाव नुजादोंमोन? होमबा बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबा जोंना बेसेबां मायथाइयाव नुजादोंमोन? होमबा जोंना बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार ए, 1926 मायथाइयाव नुजादोंमोन बियो। दाना जोंहा नेक्स्ट कुइसनाव फैदो। नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा 143 कुइसनाव, मोनथाम खौरां रिंसार जथायनि बिदिन्थिया जादों। मोनथाम खौरां रिंसार जथायनि बिदिन्थिया जादों, एआव साखन्द्रा, बिआव जाम्बा, सिआव आनजाद, डिआव गुस्लाय। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जोंना जागौमोन मा? साखन्द्रा। अपसन नाम्बार ए आ बिनि कारेक्ट एन्सार। नेक्स्ट कुइसन 144। 144 आव दङ कुइसना, बबे खौरां रिंसार मोननैया लेङाइ महर दं? बबे खौरां रिंसार मोननैया लेङाइ महर दं? अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागौमोन जोंना अपसन नाम्बार सि, अंग आरो र'। अंग आरो र'आ बिनि कारेक्ट एन्सारमोन। दा नेक्स्ट कुइसन 145 नाम्बार कुइसनाव दङ, रुपनाथ ब्रह्मनि खन्थाइफोरा बांसिनै 145 रुपनाथ ब्रह्मनि खन्थाइफोरा बांसिनै हारि सिबिनाय ना अबंलावरिखौ सिबिनाय ना मिथिंगाखौ अनसायनाय ना रमान्टिक? अब्ला बे मोनब्रैनि मादाव जोंना बिनि कारेक्ट एन्सारा जागौमोन अपसन नाम्बार बि, अबंलावरिखौ सिबिनाय। बा रुपनाथ ब्रह्मनि खन्थाइफोरा बांसिनै मा? अबंलावरिखौ सिबिनाय बिनि कारेक्ट एन्सारमोन। दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो। दाना 146 नाम्बार कुइसनाव फैबाय, मोननै गारां रिंसार खाथि खाथि थायोब्ला मा बुङो? मोननै गारां रिंसारा जुदि खाथि खाथि थायोब्ला जों बेखौ गारांनै रिंसार बुंगोन ना जावजा गारां रिंसार बुंगोन ना जथाय रिंसार बुंगोन ना गारां रिंसार मोननै बुंगोन? अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय गारांनै रिंसार। अपसन नाम्बार ए आ बिनि कारेक्ट एन्सार। दा नेक्स्ट कुइसनाव दङ 147 नाम्बार कुइसनाव, जोहोलाव दैमालु रायथाइनि लिरगिरिया सोर? जोहोलाव दैमालु रायथाइनि लिरगिरिया जोंना बे मोनब्रै अपसननिफ्राय जागोन। बेनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार बि, प्रमद चन्द्र ब्रह्म। प्रमद चन्द्र ब्रह्मआ जोहोलाव दैमालु रायथाइनि लिरगिरिमोन। कारेक्ट एन्सारा अपसन बि। दा नेक्स्ट कुइसन 148 नाम्बार कुइसन। 148 आव दङ, ईशान चन्द्र मुसाहारिया लिरनाय गांसे खन्थाइ बिजाबनि मुङा मा? ईशान चन्द्र मुसाहारिया लिरनाय गांसे खन्थाइ बिजाबनि मुङा जाबाय जोंना बे मोनब्रै अपसननिफ्राय बिनि कारेक्ट एन्सारा सनानि माला। अपसन नाम्बार ए आ बिनि कारेक्ट एन्सारमोन। दाना फैदो जों नेक्स्ट कुइसन नायनोसै। दाना 149 कुइसन। 149 आव दङ जोंना, मोनसे हानजा एबा जायगानि गोबां मानसि दिन्थिनो बबे सोदोबखौ बाहायनाय जायो? होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जोंना जागौमोन अपसन नाम्बार सि, लोगो एबा लागो। लागोआ बेनि कारेक्ट एन्सारमोन। दानिया फैदो जोंहा जोबथारनाय कुइसन 150 नाम्बार कुइसन। बे 150आनो जोबथा कुइसनमोन। अब्ला बेयाव दङ, फोरआ मा दाजाबदा? फोरआ मा दाजाबदा? एयाव दङ जो आथोन दाजाबदा, बिआव बां सानद्राय दाजाबदा, सिआव
थि दिन्थिग्रा दाजाबदा दियाव थाइजा दाजाबदा। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जोंना जागोन अप्शन नाम्बार बि बां सानद्राय दाजाबदा। बेखिनियावनो अफिसियेल एन्सार के गासै 30 थाखौबो होजोबनाय जाबाय। अब्ला नोंथांमोना 30नि मादाव बेसेबां मोनदोंमोन बेखौ कमेन्टआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय। अब्ला बेखिनियावनो दिनैनि भिडिअ'आ जोब्बाय। गोजोन्थों।